हस्पिटाल होनबाथाय मेंग्लिखासै हाखु दाखु होनोमोनलाय बेखौहाय ब्लाड बेंक रिपर्टआ मोनजोबनो बाखि दंबावो मोनसे रिपर्टआ ओमफ्राय एसे गिथावनायानो फैदों मा रिपर्ट बेयो फाइनाल रिपर्ट फैबासो मिथिजोबगोनदां आं दा रिपर्टखौ नेयै नेयैनो नैबे भिडिअखौ बानायदों ओमफ्राय बिथांजोआ अलमस्ट एडमिट खालामबाय ओमफ्राय ट्रिटमेन्टआ सोलिगासिनो दङ सिङावहाय बे प्राइभेट बिल्डिङावहाय प्राइभेट हस्पिटालावनो ओमफ्राय बिसिनाव किसुमाना गावसिनिनो सेरावहाय गावसिनि सेम बिल्डिङाव गैया ओरै साइडआवसो माखासे टेस्ट खालामग्राफ्रा बाव आं नेफैगासिनो दं नैबेयाव दायो थ' मा ओंखारगोन मिथिया बांद्राय उइक खायफा लिरहरदों दहायनि भिडिअ'आव गुजुनाया बांद्राय जादों होननाया आंबो सानखादों बे मैया मुदुफुल जादोंमोन नायो मैयानि भिडिअ'आव आं लानाया ब्लगाव ओमफ्राय नैबे मोनसे बेरामा बेनिया जाय टेस्टआव ओंखारदों गिथाव होनदों इसोर दङ इसोरा अनोब्ला निस्सय हामगोन बेयो होननानै आं साननानै थादों बेजों लोगोसे आं ब्लगावनो बुंफानो गोसो जानाया बेसो केसि सिमला मिउजिक स्कुलनि बारग' फरायसा आरो सालबारि जिल्ला बिसानि सोद्रोमा मोसाखावरि मिदुला गयारिया गोबाव सम बेरामजों जुजिनानै जोबथायाव हां बोबाय होननाय जों खौरां मोनो दायो दुखु मोनो खोनायोब्ला दा आं आरो फिन खेबसेबाव नैबे भिडिअ बुंनो गोसो जानाया बेसो प्रनब दैमारि ब्रादारा बुंहरदों आं गाज्रि मोना ब्रादार नोंनि खुगानिफ्राय धोरोमनि मेथाइ खननो समाया बायदिसिना भिडिअ खालामग्रा प्रनब ब्रादार आं गनायो आंनि खुगानिफ्राय बेफोरबायदि धोरोमनि बाथ्रा गनो समाया होनोब्लाबो गाज्रि बुङोब्लाबो आं गनायो आं बेखौबो बुंनाय नङा जे आंथ' मिथिया बोरै भाइराल जाखो बोरै थांखो दा गोरोन्थिया जोंनिनो आंनि हिन्जावजों भाइराल जाबायब्लाबो बे शेयार खालामफ्लांबायब्लाबो आंनो बेखौ दाय होआखैबा नों सोर दाय होनो आं नोंखौ बिदिबो बुंनाय नङा नों बुंदों धोरोमनि खोथा बा धोरोमनि मेथाइ खननो समाया आं मानिनानै लायो नाथाय आं मोनसे बाथ्राखौबो फोथायो ख्रिस्टियानफोरनि धोरोम बिजाब जाय बाइबेलनि जननि 8 चेप्टार 8:3 जों नायोब्ला नुयो बाव लिरनाय दङ जे मोनसे सम बै समावहाय जिनाहारि खालामनाय आइजो बा जिनाहारि खालामबाय थानायाव हमजानाय आइजो गाज्रि सोमोन्दो लाखिबाय थानायाव हमजानाय आइजो गोदोहाय खुहैथारनाय नेम दंमोन दा बेखौ जिजासनि खाथियाव लाबोयो जेब्ला जिजासआ मोनसे जायगायाव दंमोन दा बेनि खाथियाव लाबोनानै जिजासखौ टारगेट लानानै सोंफैयो दा बे हिन्जावखौ अन्थाइजों खुहैथारनो नागिरदों मास्टार बा फोरोंगुरु जिजासखौ नों मा बुंनो सानो थ' जिसुआ गोबाव हायाव लिरबाय थानानै बुङो ओरैनो बे हिन्जावखौ खुहैथारनो हागोन खुहैथारनो हायाबो होनाखै खुहैथारनो गोसोफ्रा खुहैथारनो हागोन होननानै बुंदों जिसुआ आं एक्सप्लेन खालामनाय बायदि बुंबाय नाथाय जायफ्रा जोनोमनिफ्राय दिनैसिम मोनसेबो पाप मावफेराखै बैफोरबायदि मानसिया बे आइजोखौ खुहैथारनो हागोन अन्थाइजों खुहैग्रोनो हागोन होनदों अब्ला बिसोरो मानसिफोर खुहैथारनो नागिरग्राया गासिबो गावजों गाव सावरायदों ओमफ्राय अन्थाइफोरखौ गारनानै बिसोर थांदों दा बिनि उनाव जिजासआ बुंबावदों नोङो थांदो बै हिन्जावखौ एबारनिफ्राय बिदि गाज्रि खामानि मावनांला थिग बेबायदिनो जोङो रामनियावबो नायोब्ला नुनो मोनो जेब्ला सीताखौहाय लंकायाव लानानै थाङो दा बे समावहाय राबननिफ्राय लंकानिफ्राय बिसोर मा खालामदों मा मादों आनजाद लानो आरो नायखुमाफैनो बिनि राबननि फिनानै दोनजानाय दानबफोरा फैयो जेब्ला राममोननि माखासेफोरजों हमजायो अब्ला खायफा बुंदोंमोन बेखौ फोजोबस्रांखादो
थ' थिग बे समावहाय रामाबो बिसोरखौ फोजोबस्राङाखै। नोंसोरबाव जोंनि मा खालामदों, मा मादों, मा इनफरमेसन हैनो नागिरदों राबननिसिम। दा बिसोरखौ बुथारखादो रामा, अब्लाबो बुथाराखै। बिसोरखौ निमाहा होबाय आरो बेखौहाय राबनाबो बेखौ खोनायोब्ला बे लाजिनांनांगोन जे रामा बिनि गाज्रि गोसोजों थांनायफोरखौबो निमाहा होनानै बुथारालासिनो हगार हरफिनदों। बेखौ गोबाङा मिथियोदां। थ' आंबो बेखौनो सानो आरोना, धोरोमनि बे मेथाइ खननाय मानाय बेफोरो सोरबा गाज्रिया खननो मोना, मोजाङाल' खननो मोनो। आरो जों गासिबो रावबो पाप मावफेरै दं बा बैसोरखौ बुंजागौ, आं बिदि सानो आरोना। जायखि जेखि बुङाब्लाबो प्रनब, नों जेखौ बुंदों आं गाज्रि मोना। दिनैनि दिनाव फिल खालामो, बयबो फिल खालामनो हायो। आं सिगांनिफ्रायनो बिमानैमोनखौ, बिफाखौ हस्पिटाल टु हस्पिटाल बोग्लिबाय नालाय। हस्पिटालाव जायफ्रा बोग्लियो, मानसि रोगानाङो, बेमारि बायदि जाफायो। जायफ्रा थाफायो मायो दाबो फिल खालामदों। जेब्ला मानसिया बेमार आजाराथ' दिनै आंनाव जादों, गाबोन नोंनावबो जानो हागौ, समफोर बैनावबो जानो हागौ ना, रावनावबो जाया बुंनो हाया। थ' खुसि समाव खुसि, दुखुआ दिनै दंबा खुसियाबो गाबोन समफोर फैगोन। दुखुआबो थाबाय थाया। समबारा सानफ्रामबो जाया, मंगलबाराबो फैखायो। बे बुंनायखौ फोथायनानै लानानै जायखि जेखि बुङा, नोंथाङाबो बुंबाय धोरोमनि मेथाइ खननो समाया, आं सिरि मानिनानैल' लानोसै, जेबो बुंला आंथ' हगाराखैबो। नाथाय गोरोन्थिया आंनि अनजालि बिसिनिफ्रायनो जाबायब्ला, हगारनाय गोरोन्थिया बा हगारफ्लांबायबा बेबो, आं बेखौबो दाय होआ। आरो नोंथांमोनाबो जे बखिनो, जायफ्रा दिनैसिम रावबो एसेबो गाज्रि मावफेरथाराखै, बखिनो हागोन, बुंनो हागोन। आं सोरखौबा निचा देखायनानै बा मानानै बेखौ बुङाखै। आं गनायनानै लागोन आरोना, गोरोन्थिया जायो। दा जोंखौ बांसिन गोरोन्थि नुनाया नंगौ, थांनाय समफोराव जों गोबांखौ भिडिअ होबोबाय। आरो बेबो जों गोसो जानानै होनायबो नङा बेफोरो। किसुमाना सोरनिबा हौवा खारबाय, हिनजाव खारबाय, आफादानो लांफाबाय जोंखौ, होबाय। आं रावखौबो दाय होनो साना, नाथाय होनांबाय। किसुमाना ओरैबायदि हरो, हिनजावा खारबाय भिडिअ होआबा साला हारिनि मोजां सानग्रालायनो अलखदाव गोलैनायफोरखौ माथो मददखौनो खालामा, एक्सेट्रा गोबां खोथा फैयो। बुङोबा खोथाया लावलाङो, गावखौ मोजां देखायनानै लानायाबो थिग नङा। जेसे हायो गाव पजिटिभ जानो नाजागोन। आरो मा रिजाल्ट मोनो दा हिनजावना नायलांसै, नेहैनोसै आङो। बेबायदि आरो रिजाल्ट मोनथारसिगोन ना, डक्टरासो बुंनो रोंसिगोन, आंथ' रोंला। थ' बे गाज्रि मोननायफोर दंबा, गाज्रि गोसोनिफ्राय जेसेबांखिनि गाज्रि कमेन्ट होनो गोसो आरो आनसाबस्क्राइब खालामनो गोसोफ्रा खालामलांनो हागोन। बेखिनियावनो बुंनानै फोजोब्बाय आं। आंनि आखायाव रिपर्ट फैबायानो, जोंथ' मिथिला जाहैबाय, डक्टरासो मिथिसिगोन।